गोदोनानि बेगेङावबो फैसा खुस्राफ्रानो लाबाय थाजासिगोन दैफ्रानो फवासेसो दोनजासिगोन ओरैबायदि हामबाय बे बाजैयासो मुलिफोर रोंबायगौ नामाब्रा फुंनायनि र' गाबज्रिनां ओइ बाजै बाजै मा गाबज्रिलायखो बिहालाय मानो गाबज्रिदों नांसिखौलाय दा बिहा बिबाजैखौ बाजै बाजैलै मा जालायखो आगै मा नांसिखौलाय नांनायालाय नांसिगौमोन बाजै आयै आगै सना नोंदाया बिदि होबाय थानायखौ मोनथिबा बिराद दुखु मोनगोन आंखौ सोङालै बाजै आदानो आंखौ खोन्था साननैसो नेथ' नोंदाया हरबानो होगोन आं नोंनो है बाजै आं नोंखौ थाखा फैसानि जुनैल' गाबज्रिहराना होनबालाय माथो दङ बाजै आंनो फुंनायनि माबा मोनसे जाहोदो ना हाब आगै मा जाबा फुङो आं बोरै मिथिनांगौ जाखो हाब बाजै नों मानो मिथिया जानांगौ जाखो हाबा जानाय मानसिफ्रा मिथिजोबथारोनो मा जाब्ला फुङो मा जाब्ला हामो एसे खोन्थादोब्रा बाजै अननानै फुंनो लुबैथारबाय आंबो आयु हाबा जानायफ्राल' मिथियो आरो नोंबोथ' मिथिनांगौ ना बैसोआव नोंबोथ' आंनि गेदेर बिदाया बैसोगोरा जानानै आं बैसो गोरलैखौ लाबोनानै नों आंखौ बिबाजै जादों सोमोन्दोआव नङाबाथ' नों आंनि आद्रि जानो समाय खोमा ना नङालै बाजै नोंसोर हाबा जानायफ्रा मोजां गाज्रि खोथा रायलायजोबो ना ज'नो नै आरो दाथ' गोलोम बोथोर फैबाय बिफां साया ज' थानानै सेस खोथाखौ एलु एला गासिबो नोंसोर रायलाय मिथिजोबो ओंखायनोसो सोंथां बासै नोंनाव बेथ' सैथोआनो अ नों मालाबा नुफेरदों आंखौ सोरनिबा बिफां सायाव जिरायहैनाय नुनायालाय नुवाखैलै बाजै बाजै ओमफ्राय नोङो फुंनायनि मुलिखौ मिथिमाराना आं मिथिनायाबा फुङा मोनसे दङ जारफा मुलि बायदि मुलिया बिराद मोजांनो माबा खावला थावला देरलायलायोनो लोंनो हागोन बेखौनो मा फुङो खावलायबो देरलायबावोसो है बाजै आं गाहायाव दंना गोजौआव दङ बाजै है लायनांगोन बेखौ लायनांगोन मुलिया जिरायदोंना गसंदों गोसोसो बे नोंनि है फाग्लिया उन्दैद्रायखायनो बारा बुजि थिखोनो मोनदों आदाया हिनजावखौ मास मोनसे मोननैनि गेजेरावनो कमप्लिट बडियाव सिक्स पेक बानायना लागोन आं हाब न'आव रावबो गैया नामारा नै दुर्गा फंबायसो माथो बेयावलाय मा खालामदोंब्रा ना बार्थडेसो फालिदों नामा बार्थडे नङालै आदा एक्सारसाइससो खालामदों एसे बडि बानायनांगौ एक्सारसाइज हाब मा सानजौफुआवसो एक्सारसाइज खालामनाय जाखोब्रा नोंनालाय बिबु फिथाइ सामथाइ जानानैसो माबालै आदा मोनायाव एसे बारा जादोंमोन नालाय ओंखायनो लेट जाबाय दिनै एक्सारसाइज खालामनाया दे मोजाङै खालामदोब्रा बडिफ्रा एसे मोजां जानाय बायदि औलै आदा आपेल जानो नामा न' होद जाथ'लालै आं नोंसोरनि आयंखौसो नायगिरना फैदोंमोन आं दे आयंआलाय न' दंना गैयामोन माबा मिटिं दं गामियाव थांदों बेयावनो दे होमबा थांसै आं आयंआबो गैयाबा दे बडिखौ मोजाङैनो खालामना लाद' दे आदा दे सनालिखा नों आंनिल'खा बेखौ मिथिनानै लाखा बडि खालामनानैब्लाबो आं नोंखौ लाखागोनखा आच्छा बन्धु नों दिनै आंनो खोथा हो नों हिनजावखौ माब्ला लागोन ना लेखा होजोबनो सानखो ना माखो ना मोस्रोमफोरनो जाहोलाजोबनो सानखो ना माखो एफा दामि लाइफखौ बुस्थुखौ मिनिदोंसो थाल मोनाखै बियो बुरबका उनाव लाजिग्रा जालांगोनखौथ' मोनथियाखै बियो हाबाखौथ' आं दानो लाथ'नो हानाय नङा
गथ' गथायखौसो फोरोंनो ना हिनजावसो गाननाय जोमनाय जेबो इनकामानो गैया आंनाव माजों लानो आंलाय ए बिदियावथ' बिराद मानसि नस्थ' जालांबायलै इनकाम नेयावनो इसोरानो मानो सोरजिदों मानसिफोरखौ मानो सोरजिदों हा हाबा लानो नङाबा संसार जानो नङाबा गथ' गथाय खांनो नङाब्ला हा बेरायनो नङाब्ला हा नोंनि खोथाखौ लानानै आं जाम्ब्रनो गोसो गैयालै हाबा जाखांग्रोमोना मालायफोरबायदि दिल्ली बेंगालर थेंगालर खामानि मावहैनो गोसो गैयालै आङो मालायफ्रा हानो हागौ आं हानाय नङा जै हिनजाव लाबाय सानसेबो हिनजाव गारनानै गुबुनाव थाङा आङो माथो साननाया अंख'आ मेथामेटिक्सआ देन्जारलायबाय नालाय गोबाव थानानै हाबा लाग्राफ्रा बिदिनो गोनलै माथो मानसिखौ जाम्बासो नंदोंमोनलै आंलाय एसे हिनजावाबा थिगैनो दंलै आसला बाब्रे हिनजावजों थाफाबाय थागोन आं आरो थाफानो हानाय सम जायागौमानि अबस्था जायागौमानि हिनजाव लानायाव गैया आं होनब्लाबो लानांगौ लाथारनांगौ हिनजावखौ बैसोजों लोगोसे लानांगौ हिनजावखौ जोंनि बैसोआ 60 बोसोरसोल' जोरो आरो बेजों लोगोसे जोंनि जानाय लोंनाय इउरिया हासार बायदि बायदिजोंनो डेमेज जायो सुगार बेमार जायो बायदि बेमार जायो हे बुंनो थाङोब्ला 45 बोसोरसिमल' जोंनि इन्जिना थाग्रा थायो बे समावनो जों हाबाखौ लानानै फिसा फिसौ खांनानै ग्रें ग्रें संसारखौ जानांगौ नङाब्ला नोंनि लाइफआ स्पइल गैला नोङो नों आंखौ हाबा लाजानो लुबैथारबाय नों आंखौ हाबा लाजानो लुबैथारबाय गावहा गथ' गथाय गोनांखाय हिनजाव गोनांखाय जुदि नों आंखौ हाबा लाजानो लुबैयोबा दिनैनो दानो सिख्ला नागिरना होलाय खयेकदिन गोसोथोनानै आंबो हाबा लाना देखायगोन नोंनो दोनैनो नागिर हागोन लाइनाव फैबाय फाग्ला दासो नांहांबाय थै बे हिनजाव नागिरनाय जिनिसालाय आंनो लाफा मैगंफोर बादिसोलै दसे नागिरना होनो हायो आं नोंनो हिनजावखौ खिन्थु ओरैबादि आरोखि जोंहा मोनसे आफाद दं बे आफादानो जाहैबाय HLP आरो हिनजाव लागोदान पार्टि आरो बे पार्टियाव नोङो हिनजाव लानाय लोगो लोगो 15,000 होनानै जयनिं जानांगोन नङाबा नोङो बैकट बादि जानांगोन आरोखि बे सेंग्राफ्रा हाबा लानाय लोगो लोगो नैबे जोंनि पार्टियाव हाबनांगौ आरोखि बेखौ जों इसिसन दाना दं दा बेखौले होथारनांगोन नोङो जयनिंनि मुङाव देले दे बुन्दु नों